Hi guys, गिबियावनो आंनि अनेक जासिहरबाय। सेस बड'लेण्ड टाइगार बाबुआ आंनि बेवाइजोंनो रायजाबाय। सेस बड'लेण्ड टाइगार आं नोंनि भिडिअखौ बिराद नायो। मा जाबावगोन नोङो? हाय नोंनि भिडिअखौ नायनो बिराद मिनिबाय बड'लेण्ड टाइगार। बड'लेण्ड टाइगारा mana Priti Nasari Tindrai जाबाय। मा होनबावगोन बड'लेण्ड टाइगार गावनि संसारखौबो सोलायनोबो रोंला। ओरैबायदि नोंनि भिडिअखौ नायनानै मिनिनो खारोलै। नंगौ नोंसा नङा आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो। जेनेबा नों दिनै भिडिअ आपल'ड होबाय डाइरेक्ट आंनियाव बेलाव फैयो आरो जेनेबा नायो आं गासैखौबो नायो। जेनेबा सोरनि साबसक्राइबार दङ आंनियाव माने आं नायजोबो। नंगौ सेस बड'लेण्ड टाइगार बाबु गैला नोङो। आंनि बेवाइजोंनो रायजाबाय माथो। आंनि बेवाइया देन्जारलै। दागो नोङो सोरबा जासिगोन। आयो आं गिबाय दे आंनियाव अलेक मोनाङा बड'लेण्ड टाइगार बाबु आंनियाव अलेक मोनाङा सोरबा जासिगोन। सेस नोंनि भिडिअखौ जोबोद नायनो मोजां मोनो आरो बेवाइनि प्रितिनिखौबो आं भिडिअखौबो नायो। एनिनि भिडिअखौबो नायो आं जोबोद मोजां मोनो आरो सोरि साबसक्राइबार दङ आंनियाव माने आरो बिसोरनिखौबो नायो। नंगौ आं रावखौबो गाज्रि मोना आं नायो। बड'लेण्ड टाइगार मा जाबावगोन आये गियाखै नोङो बड'लेण्ड टाइगार थांनानै टांनि जासिगोन नोङो आये बड'लेण्ड टाइगार। सेस बड'लेण्ड टाइगार बाबु मा दाय खालामखो नों बेखौ मानो दाय खालामनाय? सेस आंथ' अलेक मिथिया दै। दे जायो आं भिडिअखौ फोजोबनोसै। जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला माने साबसक्राइब खालामना हो आरो बिदिनो गोदान आपडेट लाबोबाय हागोन। आरो फेसबुकआवबो शेयार खालामना हो आरो वाट्सएपफोरावबो शेयार खालाम आरो लाइक खालाम। जय बर' हारिनि।